सासे जोंनियाव सास्नि एमएलए दङ बे सास्नि एमएलएनि सासे एमएलए खौ दिनै मैया जोङो जोंनि पार्टिया डिसिसन लाबाय बिथांखौ सिलेक्ट खालामबाय जोंनि पार्टिनिफ्राय मोनसे टाइम मोजां टाइम लानानै दिनैनि गेजेरावनो डिक्लारेसन खालामनायनि बाथ्रा दङ गतिके बिनि सिगां आं जेबो बुंनाय जानाय नङा खिन्थु जोंना फाइनेल जाबाय सासे मैखोम स्ट्रं जोंनि पार्टिनिनो सासे लिडार थारायबारि गामिया थारायबारि आरो मा गामि मोनदों मोनसे लाव गोजोनपुरि बे मोननै गामिया बिपिएफनि माने खरं होननानै बुङो बर' रावाव दुर्गमोन दिनै बिथांमोना बे गामि दरनैयाव 0 जाबाय बिथांमोननि गामिनि 37टा न'खरा दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय इउपिपिएलआव जइन जानायनि गुबै थांखियानो जादों बिथांमोना मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि मावनायनि जा जौगाथाय बर' हारि दाखांनाय गोग्लैसोनायनिफ्राय बुरखांफिननाय आरो जोङो गुफुं सोलोंथाइ जोंनि न'खराव जोङो होनाय साफ्रोमबो बिमाखौ माइनाव बिमा बानायनाय आरो रावबो न'खरा जोंनि सरकारनि जा अनसुंथाइ बे अनसुंथाइनिफ्राय गोजानाव दा थाथों बा थानो मोनैखौ नुनानै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफनि बे दरनै गामिनि गासैबो न'खरानो जोंनाव जइन जाबाय बिथांमोनखौ आं मानव गेदेर प्रमद बर'नि जानानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो बरायग्रोबाय जोंनि जा आसनिफोर बे आसनिफोरखौ जों दा मावलांबाय थागोन जोंहा दाखालिसिमाव अनसाय बिथांखिखौ जोङो सेकेन्ड माइनाव सोरां बिथांखिखौ जोङो सेकेन्ड पेजसिम जोङो होबाय थार्ड पेजआव जों बिथांमोनजों रायज्लायदों बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ रेजिस्टार जायोब्ला बिथांमोननि गामियावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 जोंनि जा माइनाव सोरां बिथांखि बिथांमोननोबो होनाय जागोन थारमाने जोंनि बिटिसिआव साफ्रोमबो बिमायानो साफा माइनाव बिमा जानांगोन साफ्रोमबो बिमायानो जोंनि हारिखौ दैदेननो हाग्रा हारि बिमा जानांगोन साफ्रोमबो बर' हारियानो मुलुगनि जौगालु हारिफोरजों चेलेन्ज नांनानै गेरेमसा हारि दानाय बड'फा इउएन ब्रह्मनि जा सानस्रि बे सानस्रिखौ जाफुंनायावहाय हेफाजाब होगोन बे थांखिजोंनो दिनै बिथांमोना इउपिपिएलआव जोनोम लाइमोन ओनसोलाव नैबे इउपिपिएलआव जोबथा होनायखौ जों नुबाय थादों ओरैनो बिपिएफनि जे दैदेनगिरि बिथांमोना थुगायनानै होदों 17 बोसोर होनबाय बिथांमोना लाजियो दहाय खामफ्लाय होनदों जों माला 17 बोसोरनि 2003निफ्राय बिथांमोना 2019सिम 19नि जोबनायसिम बिथांमोना राजत्व खालामदों बावगारबाय खोमा 17 बोसोर होनबा बिथांमोना एखे गन्थङाव दै नाङो 17 बोसोर होनबा बै मा होनो गाज्रि राव बुंग्रा सुबुंफ्रा जेरै थन्थ्र' होयो बेफोरबायदि बुंनाय बायदि बिथांमोना मोनो खिन्थु सैथोआ जेब्लायबो सैथो साना सानजाहा ओंखारखायो सोनाबा हाबखायो दिनैनि जुगावथ' रावखौबो थगायनो हाला दिनैनि जुगावथ' गोदोनि बायदि देगार दिन्थिनानै मानसिखौ सिगिनो हालिया दिनैनि जुगावथ' नोङो माबा मोनसे बुंदोंब्ला साखन्द्रा महरै हाबनानै बेखौ सिगि सग' खालामनायनि दिन गैला गतिके बिपिएफआ 100% फेलियार बेखायनो बिथांमोना लाजिनाय मोन्दों बे मा होनोमोनलाय जोंनि बे हालामाव जि जायगायाव जों दा गसंफैदों बे लाइमुथि हालामाव जोङो दिनै हेल्थ साब सेन्टारखौ जोङो लाबोनानै होफैबाय बेखौ बिथांमोना लाजिदों लाइमुथि हालामजों नांजाबनाय बे मोनसे दैमा मा दैमा होनोमोन बेखौ बुहुर सामफ्र दैमा बेवहाय जोङो गंसे दालां अलरेडि कमप्लिट खालामना अपेनिं खालामबाय दाखालि जोङो गंसे फाउन्डेसन खालामबावबाय 3 कोटि बेसेबांबा लाखनि आरो नैबे मेइन लाइमुथि गामिनि लामायाबो दालाङाबो देग्लाय सेंसन जाखाबाय गतिके बेफोरखौ बुङोब्ला बिथांमोना लाजियो जोंहा बिथांमोननि लाजिनाय लाजियैजों जेबो खोथा गैया गावनि उदैनि थाखाय बिथांमोना गोबां मावदोंमोन दा लाजिनानै गावसोरनि उदैखौ बिसोरो फोलोमनो हायि जानानै फैदों गतिके जोंनि खामानिखौ हारि दाखांनायनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन सार रायजो राजाफ्रा गोबां मिथिनो लुबैदों एमपि केन्डिडेट नोंथांमोननि केन्डिडेटखौ मिथिनो